Good morning लोगोफोर, बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनै जोंहा मुलुग गोजोननि जयग' होनो नागिरदों आरो लोगोफोर। न'आवहाय दिनै पुर्निमाबो नालाय, ओमफ्राय दायो फुंनिफ्रायनो आं खामानि मावगासिनो आरो नोंथांमोननो आङो देखायलांबाय थानोसै। नै लोगोफोर, आं बेखौ दा बावैसो सुखांबाय आरो मुसिखांबाय। अनेक खामानि दंबावो। फुंनि 5टायावनो सिखारदों नालाय, ओमफ्राय खामानियानो जोबग'नो हायाखै, ओंखायनो आं खामानिखौबो देखायनो हायाखै आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। ओमफ्राय दा आं न' मुसिबावगोन आरो आं दायो नै न' मुसिबावनो नागिरदों आरो दै लाखाबाय आं रेडिनो। ओमफ्राय बिथिंबो दंबावो, बिथिंबो मुसिजोबनांगौ आरो ओमफ्राय आंथ' दा देखायजोबनो हानाय नंला नालाय, सेस मुसिजोबनांगौ। बै खथा आरो बैथिंबो दंबावो। ओमफ्राय दा आं फार्स्टआव बेखौ मुसिग्रोनोसै आरो लोगोफोर, आं दायो बेखौ मुसिग्रोनानै लानोसै आरो नै मुसिखांबाय आं लोगोफोर, दासो मुसिखांदों। ओमफ्राय नैबे जयग'फोरखौबो मुसिबाय आरो बेखौबो मुसिखांबाय। नै एसे रानहांबावबाय, बेहायनो जयग' होगोन आरो लोगोफोर। दायो प्रसादा जागासिनो जयग' होनदों, नोंथांमोन देखायनांगौ र'। देखाय प्रसाद होगासिनो नै। जयग' होनोसै लोगोफोर, जा दायो नै बाबायाबो फैबाय। दिनै बे गोथार खामानिखौ बे जयग'खौ दैदेननो थाखाय आंखौ बिबान होदोंमोन। आं बे बिबानखौ गोसो गोथारै आजावना लाबाय। आं आसा खालामो जाहाथे जयग'आव जोबजासे बयबो बाहागो लागोन। गोसो गोथारै आं बुंनोसै। जाबाय नै लोगोफोर, जोब्बाय नै। 그지? 사람 복숭아 넣고 그래.
लोगोफोर जयग' होखांबाय दायो ओमफ्राय मेथाइ लाबोदों नेमखि माथाय मिस्टि लारु बानायदों लारु जानोसै गियान नोंबो जागोन नै लारु लालाय बेखौ आं जायगा साइड खालामनि र' आयै गोलैबायसोथाय इउ मोजांसो इयो दं मिस्टि नै लोगोफोर लारु बानायदों आरो नेमखि ओमफ्राय मिस्टि हा र' खुलिनांगौ ना बेखौ मिस्टिखौ खुलिनांगौ र' जाखांदों बियो Bilibra, Nơi, yang jaga mesej itu nggak? Geli Ini di sini. इसको हम